আমার দলর আদিবাসী তো দেখিছে আপনার নিশ্চয় খালা জানবা Hello everyone, koloma bonus channel bo bontham ko bore bol sologopor jeng dine kusuko blog ni singo thanai gambari bilau BPF ni joining program dong sologopor joining program am bisbangsi mansi gathering je nontham ko dekhai najan se sologopor nontham nalama thade video ko pariyai obla video ko terus start khalamnose আর খনসে বাউ হাগ্রামা সরকার বাউ नै आरो खनसे बाउ BPF हान्जा बाउ বিসিডিসির প্ৰতিজন আমাৰ হিতাধিকাৰী সকলৰ ঘৰে ঘৰে মই দেশী সাহাবক লগত লৈ পেলাই মই নিজে ঘূৰি जेबो सिन्था खालामनांगौ गैया एफोराबाबो रां दं नायगोना चेयारमेना देरसिन ना एमएलए देरसिन हा एमएलए हाजार मानसिनि भोट लाना देरहानाय रायजोनि इलेक्शनजों देरहानाय प्रतिनिधि चेयारमेनफ्रालाय मा फुङाव चेयारमेन मोनाबिलियाव चेयारमेन नङाबो जानो আমার দলর আদিবাসী তো দেখিছে আপনার নিশ্চয় খালা জানবা এই যে Hagalias Marandi Osaigawa President Adivasi Selo President I Aro Matanial Asna Murmu Kala Apna Nisna Adivasi na Ekjon আছে Suresh Hasta এই যে Suresh Hasta Dio General Secretary Central Committee আদিবাসী ছিল সুরেশ হাসদা এটো হল আদিবাসী গোল এতিয়া বেঙ্গলি মানুহ দেখিছে না নাই বেঙ্গলি মানুহ আছে না বেঙ্গলি মানুহ যাতে এইফালে আছে তো বেঙ্গলি দে প্রভিন্স ফাইনাল এটো হল পখিরা গ্রামর আমার সেন্ট্রাল বেঙ্গলি সেলর প্রেসিডেন্ট Central Bengali Selo President. Secretary আইছে নাকি? President হই পখিরা গ্রামর। আর ইয়ার পিছত আৰু বেঙ্গলি একজন আছে সেন্ট্রাল খানু দত্ত এই বাসুগাঁৱৰ হয় হি খানু দত্ত বাসুগাঁও sologopor जोङो नैबे कमला दखानावहाय माने बिथाङा हराखै ओमफ्राय नैबेयाव मादिन दखानावहाय जोङो 50 टाका हरनायाव 6 टा कमला मोनजाबाय आरो ना माने 10 टाका फ्रि माने बेखौ मोनजाबाय आरो ओमफ्राय नै ओरैबो दं लाइन नै कमला फानग्राफ्रा बिराद दङ मानसियाथ' पुरा गेदारिं आरो ना पुरा ब्राउफिल पुरा ओमफ्राय नै जोंना मेजेमबो दङ बेहाय नै So finally जों नैबाव कमला बायनो नागिरदों ओमफ्राय माने आं कमला बिगोमाफोरनिफ्राय मोनसे खोथा सोंनो लानोसै दे ओमफ्राय कमलाखौ बबेनिफ्राय लायो बाजैमोना जोङो गेलेमफुङावबो लायो बरपेटायावबो लायो औ ओमफ्राय दामाथ' आजां गाजां गनायसेयावनो 900 थाखा फन औ ओमफ्राय बिदिनो 800 लायो औ बे गारि भारायाबो बिदिनो 500 गाहाम थाङो सासेयाव बे माबाफोर लामाफोराव थांनायफोर डिस्टार्ब जायो नामा डिस्टार्बालाय जेबो जाया डाइरेक्ट गारि मोनो ना जोङो रिजार्भ लाङो रिजार्भआव बेसेबांसिम गोलैयो जेनेबा सासेयाव बिदिनो 450 गोलैयो एखमबा ओमफ्राय बिदिनो मा थाङो ओमफ्राय दा फाननो हानायफ्रा मा रखम सोलियो फाननो हानाया लायगासिखौनो साननै गाहाम फाननांगौ जायो एखमबा हाजिरायानो बिदिनो लायगासेयाव 500 गाहामल' थायो ओमफ्राय खनसे लायगासेयाव बेसेबांसिम माल सफैयो नोंसिना एखमबा बिदिनो 10 फन लाबोयो बिदिनो एखमबा 8 फन मानि गर गैया दे मोजाङै सोलिदो मोनोबा जोङो एसेल' लाबोयो मोजां मोनबा बुरजा जायो ओमफ्राय दानि सरकारखौ मा खालामनो सानो नोंथांमोना दानि सरकाराथ' मा होनबावनो जोंलाय दे एसे बुंदो दा गोदो जोङो हाग्रामा सार रायलायनाया बानायनाय सरकाराव साबसिनमोन आरो दा एसे खम बेस बायदि जानाय जाहैबाय
बेबो दा बिजनेसफोराव मा रखम सोलिनानै दङ जेनेबा बिजनेसाव बिदिनो थेर थेर ना औ आगोलनि बायदिथ' नंला जाहैबाय आवगायनि बायदि हाइफाइ नङा औ माने बे बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो एकदम बिजनेसफ्रा खम आरो ना औ एसे खम जोब जेनेबा नोंथांसो दा राजनितिकआव अबाव सापर्ट होनो गोसो दं सापर्टआथ' जोङो जेराव रायजो थायो बावनो थायो दाथ' आजां गाजां बिपिएफ सरकारावहाय माने जगदान होनायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना दा मा सानो जेनेबा बेबो मानि खामाना जायो देरहायो बेसो मोजां खामानि मावलांनो मोनगोन नालाय सोर देरहायो बेखौ नायनायग्रोनोसै आदसा दे थेंक इउ मादे थेंक इउ औ स' फाइनालि लोगोफोर जोङो नै माने माबायाव गाम्बारि बिलनिफ्राय न' फारसे आगान होफिनबाय जोङो बयबो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामदो लोगोफोर ना भिडिअखौ नुनोसै बाय बाय